खुलुमबाय गाइसमोन आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव मोनसे खन्थाइ लाबोनो नागिरदों। खन्थाइबो होनजायो मेथाइबो होनजायो। नोंथांमोनहा जोबजासिम खोनासंगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। बे खन्थाइनि मुंखौ दोननाय जादों बारि खनानि उदासि आगै। खन्थाइनि मुङा। आं दा खन्थाइखौ आवरायलांनो आखायाव लाबाय। बारि खनानि उदासि आगै उदासि आय' आगै ददेरे माइनाव आंनि थाखाय जिंगा दासि। बारि खनानि मैथा देमनायलै आगै मैथा देमनाय औलै आगै नोंनि खानायालाय दन खावराय। बिलो बुदांनि ना बेंसि आगै ना बेंसि आय' नोंलाय मा एसे दाम बेसि। नोंखौ लानोब्ला नाङा नांलायामोन बानगासे थाखा। हाबाब गोरिब गुन्द्राया जालायगोन जालाय जाखा। बैसागु बोथोरनि एब अं एम्बु बंगोला हाबाब आगैया आं नायबोला जानजि जांगिला। बारि खनानि उदासि आगै उदासि आय' आगै ददेरे माइनाव आंनि थाखाय जिंगा दासि। बारि खनानि थालिर आखा ए आगै थालिर आखा। दानि सिख्लाफोरा गोमो गोथां गाननायखौबा आखा फाखा आयै आखा फाखा। दिन्दिं दांदां मोज्लाय जानजियाव गोदोनायाव जेरबायाव गाननाय माला। हिन्जाव मोजां जानोबोला थाखाया थुब्राय। दिन्दिं दान्दांनि गुबुन रोखोम दिन्दिं दांदां। नोंथांमोननो बे ससे खन्थाइखौ आवरायनानै खोन्थाबाय। खन्थाइनि मुङा जाबाय बारि खनानि उदासिमोन आरोखि। बिदिनो आं आरो गाबोन आरो बिदिनो दोंसे आरो लाबोबावगोन। नोंथांमोनहा खोनासंलांगोन आं मिजिंथिनाय थाबाय। थेंक इउ गोजोननाय थाबाय।